गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि नैबे भिडिअसिम आं बराय हरनाय जाबाय। बेसेबा गोबावनि उनाव आं मोनसे भिडिअ लाना फैदों दिनै नोंथांमोननिसिम। जाय भिडिअखौ नुयोब्ला नोंथांमोना समखिखांगोन। मानो होनना बुङोब्ला नैबे समाव जोंनि जे उन्दै उन्दै फरायसा लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा बांसिन सम मबाइलाव PUBG फ्रि फायार गेलेनानै सम थांहोयो। माने बांसिन समखौनो दानि जिथु जेनेरेसन इयुन जेनेरेसन बांसिन मबाइलाव थानानै बिजि थानानै मोजां मोनो। बांद्राय मबाइलाव PUBG एबा फ्रि फायार गेलेबा माबायदि जायो नोंथांमोना नैबे स्क्रिनाव नुगासिनो दङ। बे सासे मानसिया PUBGनि फाग्ला जानानै बा PUBG गेलेनानै बिनि ब्रेना टटेलि लस जानानै माबायदि पातसे जुथा बोराय ना गोदान बेखौ मिथिया, बेयाव जुथाया नायनानै बियो PUBG गेलेनाय बायदि बियो खालामगासिनो दोङो। दा बेखौ नोंथांमोना नुनो मोनगोन। मोनसे आं बे फेसबुक पेजनिफ्राय लाबोदों आङो बेखौ। आं गुबै लिंकखौ आं होना दोनगोन, नोंथांमोना बेयाव थांनानै नायहैनो हागोन। दा आं मोनसेल' बाथ्रा खावलायनो लुगैयो, माने जाहाथे जोंनि फैबाय थानाय उन्दै उन्दै फरायसुलिफोरा बेफोरबायदि मबाइलाव PUBG बा फ्रि फायार गेलेनानै बेफोरनि आखुक्त जानानै जाहाथे गावनि ब्रेनखौ बिदि लस खालामनानै लाया, आं बेखौसो खावलायनो लुबैदों। आरो जोंनि गारजेनफोराबो जाहाथे माने इयुन जेनेरेसनखौ फैबाय थानाय जेनेरेसनखौ जाहाथे बेनिफ्राय गोजानाव जानखारना लाखिनो हायो, बेखौसो दिनै आं खावलायहरबाय।